PF दोलोआ दिनैनि दिनाव मोनसे माने गेसाव मोनसे थासारियाव थानाय मोनसे कम्पानि आरो बिनि गिबि माने कम्पानिनि मालिका हाग्रामा महिलारि आरो कम्पानिनि जायफोर मेनेजारफोर दं बिसोरो दिनैनि दिनाव कास्टम बसुमतारी आरो प्रकाश आरो प्रहलाद आरो बिक्रम बे बिथांमोननि दैदेननायाव दिनै BPF खौ बिसोरो धंस खालामबाय। BPF आ नंगौ मोनसे समाव जोंनि BTC सुक्तिनि उनावनो बिसोरो गुदि मोनसे गोरा मोनसे राजखान्थिमोन खिन्थु दिनै फैयै फैयै दिनै 20 बोसोरनि उनाव बिथांमोननि दोलोआव गोलैला खारन दिनै हाग्रामानि साथाम जि गेसाव बेदरनि मेनेजार दङ बे गेसाव बेदर बानायग्रा कम्पानि बिनि मेनेजारफ्रा दिनै माने BPF खौ सालायदों। बेनिखायनो BPF नि मोजां दैदेनगिरिफ्रा नायबाय था दिनैनि उनाव साननै माने 1 मास बा 2 मासनि गेजेराव नायबाय था BPF होननाया एकदम माने जिर'निबो माने गाहायसिमाव थांनाय मोनसे दल जागोन। बे नोंथांमोननि मिडियाजों जों बुंनो हायो आरो दा बिथांमोनाव दिनै गेसाव खोथा बुंनानै फान्थिंनायनि बादै जेबो गैला। आं बेखायनो बुंदों जे BPF आ दिनैनि दिनाव मोनसे गेसाव दोलो, गेसाव बेदर फानग्रा, गेसाव बेदर जाग्रा, गेसाव पेकेटिं खालामग्रा आरो माखासे माननि मोखाङाथ' माने हान्टार एक्सप्रेसन, मोखांखौ नुबानो हान्टिं खालामग्रा मोनसे एक्सप्रेसन आरो निमखिनि फाग्ला। निमखिखौ मिथिया होमबा बे साहा दखानाव थाग्रा निमखिया बे निमखिनि फाग्ला गोजा। थ' बे निमखि फाग्लाफोरनि खोथाफ्रा बेबायदिनो जानो हागौ, बेनिफ्राय बेलेग मोजां खोथा जानो हाया। आरो गेसाव बेदर बानायग्रा फेक्टरिनिफ्राय मोजां पेकेटिं मोजां बेदर मालाबाबो फैनो हाया। BPF आ दिनैनि दिनाव गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि। बिनि फिथाइखौ मुसलपुरनि रायजोआ बे बारनि फैगौ BTC इलेक्सनाव 50,000 भट आरो खनसे खोनासंबाव बे बुंनायनि उनाव बेयो मुसलपुर समस्तियाव 50,000 भटजों फिननाय होनो जोंनि मुसलपुरनि रायजो राजाफ्रा नेनानै दंबाय थायो बै दिनखौ। आंथ' गामियावनो जोंनि मुसलपुरनि रायजो राजाया आंनि गासिबो आंनि आइ आफा गोजा, आंनि बिदा फंबाय गोजा। मुसलपुरा आंनि न' आरो मुसलपुराव आंनि थै थायो, मुसलपुराव आंनि गासिबो देहानि मोदोम गोलोमदैया थायो। जाय सुबुंफ्रा बे बाथ्राखौ बुंदों फैगौ समाव बिनि फिननायखौ बिराद मोजाङैनो मोननो थांगासिनो दं। बेखिनि खोथाखौ आं नोंथांमोननो बुंबाय आरो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाखौ इउनाइटेड फर एक्स-एन-डि-पि आ दानो थांगासिनो, बियो नंगौ सैथो बाथ्रा। खारना जाबाय मा दिनै जों इउनाइटेड फर एक्स-एन-डि-पि आ मानो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो गोनां जादों बेनो जाहैबाय जोंनि बर'नि मोननै रिजनेल पार्टि दङ। बे मोननै पलिटिकेल रिजनेल पार्टिखौ दिनै बर'फ्रा गोबां आंगायनाय मोनबाय। मानो होनबा दिनै BPF सरकाराबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाबो गावल' अकलखरिया दिनै बिथाङा हारसिङै दंसै। बिथांजों लोगोसे गोबां दिनै बिस्वजित दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, चन्दन ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै, जयनिफ्राय आरम्भ खालामनानै, सावरायग्रानिफ्राय आरम्भ खालामनानै, खाम्फा बरग'निफ्राय खालामनानै, हितेश बसुमतारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, रेवरेवा नार्जारिनिफ्राय आरम्भ खालामनानै मा होनो जोंहा बनरगावनि MCLA बिथांमोनखौ आरम्भ खालामनानै दिनै गोबां दिनै BPF नि दैदेनगिरिफ्रा दिनै गुबुन दलाव दिनै थांजोब्बाय। दिनै बिथाङा अकलखरिया जानानै दङ आरो दिनै बिथाङा जोंखौ लेंहरदोंमोन रायज्लायनो होननानै, नाथाय बिथाङा जोंनो जिखिनि रायज्लायनायाव जिखिनि माखासे स्पेसनि बाथ्रा जोङो बिदोंमोन, जोंनो माखासे जायगा बिदोंमोन, दिनै बिथाङा होनो हाया। बिथाङा स्पष्ट जोंनो क्लियार खालामबाय। बेनिखायनो दिनैहाय जोंनि इउनाइटेड फर एक्स-एन-डि-पि आ मोनसे गोदान बिकल्प हिसाबै मोनसे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो आरो बेजों लोगोसे दानि बर्थमान सोलिबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय, गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय UPPL सरकार, दिनै बे UPPL सरकाराबो दिनै 5 बोसोराव दिनै मा मावबोखो मा मावबोआखै आरो बेसिकेलि दिनै जोंनि NDP नि क्लसाव लिरजानाय माखासे नाम्बार्सफ्रा दिनै गोबां दिनै थालांबाय आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारनि चिफ प्रमद बर' बिथांनि जिखिनि भाषण होबोनाय, जिखिनि खोथा बाथ्रा बुंबोनाय, 5 बोसोराव जिखिनि मावनाय गिदिर खोथा बुंबोनाय, दिनै बेफोर जाफुंबोआखै। दा बेफोर जे जाफुङैखौ नोजोर बोनानै दिनै बिथांनि माखासे सापर्टारफ्राबो दिनै जोंनि नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांनायाव बिथांमोनहाबो गोबां जोंखौ मदद हरदों। खारना जाबाय मा बिथांमोननि प्रतिश्रुति होनाय बायदि दिनै जाफुङाखै। रायजो राजायाबो दिनै आंगायनाय मोनबाय, थगायजाबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैनि तारिखाव BPF आबो सेम अबस्था फैबाय। दिनै बिथांमोनाबो नाम्बार्स गैला, खमायबाय। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौहाय बे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थाखाय जोंखौ एसुरेन्स होदों आरो जोङो बे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाखौ दाखांनाय लगे लगे
जोङो बे बिटिसि ओनसोलाव जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा साफ्रोमबो मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय जों सहाय मदद मोनगोन आरो मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठि हारिनिफ्राय जोङो नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाया दाफुंनायनि गेजेरजों जोङो सहाय मोनगोन आरो मदद होगोन आरो जोंनि बे फैगौ बिटिसि जिहेतु इलेक्सन सेप्तेम्बराव जे दिनै आसामनि CM बिथाङा दिनै डिक्लेयार होदों बेवहाय जुदि इलेक्सनाव जोङो बेवहाय जरदानैनो जों बाहागो लानानै बेवहाय जोङो गोबां नाम्बार्सआव बिबाङाव जोङो देरहानो हागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों मानो होनोब्ला दिनै जों जाय मानसि बिथांमोनजों जों लोगो हमदों रायलायदों बिथांमोना जोंनो फ्रायानो मोजां मोनसे पार्सेन्ट जोंनो होबाय थादों बेखिनिखौ नोजोर बोनानै दिनैहाय जोंहा मोनसे बिसास दं आरो दिनैनि नैबे पर्बजरा टिपकाइनि मोनसे कमिउनिटि हलाव जुदि जिरायनायनि जुदि दिनैनि जिखिनि सावगारि बे सावगारियाथ' ओरैबायदि मोजां मथा मथि दिनै गिबि खेब सावरायनाय थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दागोननि माखासे बाथ्राखौ बाव एसे बेरखांदों दा बे बेले बेरखांनायावनो ओरैबायदि बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि माखासे रिटायार्ड पार्सनफोर गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे पर्बजरा ओनसोलाव जोंनि गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे पर्बजरा ओनसोलाव जोंनिफ्राय जाय मानसिया बिजाथि जागोन बे बिजाथिया 100% देरहानाया बे रोखाखा दा बेखिनिखौ जों नुदों बेनिखायनो नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गोरों गोरा नोंथांमोनखौ जोङो खावलायहरदों अननानै NDBआ 30 बोसोर दावहा नांनायनि माखासे जारिमिनखौ बा NDBनि गोलावसिन लावसिन आरो गोबां थैबोनाय बिबां आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय गोबां समस्याफोरखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंहा मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनै जेलावहाय दङ आरो बेजों लोगोसे 64 दिनै लिडार आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दिनै दंगासिनो नेपालावबो दङ आरो दिनै केसफ्रा गोबाङैनो दिनै हाइनेस नन हाइनेसआवहाय मोनसे थाखो रानलायनानै दिनैहाय दोनजानाय दङ बे केसा दिनैसिम जाफुङाखै बेफोरबो जोंनि गेजेराव दानि माखासे सलायबाय थानाय UPPL सरकारनि सायाव दुखु मोननाय गोबां फेमिलिफ्रा गाज्रि मोननाय फैदों बेनिखायनो आसा मिजिंथिदों बे UPPL आरो बे BPF मोननै पलिटिकेल हान्जाखौ जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा दिनै आंगायनाय मोनबाय बानाय मोनबाय थगायनाय आरो थगायनाय बे सोदोबखौ दिनै बिथांमोना बानाय मोननानै नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो बेखौ बिथांमोना बजबनानै लागोन आरो जोंनो खोथा होनाय मथेनो जों साक्सेस जागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों आरो दिनैनि नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों बे मेसेजखौ हरनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ नोंगौ जोंनि बे क'क्राझार जिल्लानि सिङावनो 13 तारिखनिफ्राय लानानै 16 तारिखसिम मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि मोनसे मिटिं जाना थांबाय बे मिटिङावहाय नोंगौ आसामनि हम मिनिस्टार जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों आसामनि CM बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बादिनो दिनै नोंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों एक्सुवेलि बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबायदि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों मानो होनबा दिनै जायिखौ जुदि जादों होनलाङाब्ला जायो होनलाङोब्ला दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहाय दुखु मोनगौमोन हयथ' गोबां रायजो राजा कुइसन खालामगौमोन बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंलांदों बियो फ्रायानो दिनै जाफुंजोबाखै दिनै जुदि जादों होननानै जुदि बुंदोंब्ला एग्जाम्पल हिसाबै दिनै मानो 2-3 हाजारनिबो बारा दिनैहाय हाइनेस नन हाइनेसनि केसा दिनै मानो जोबाखै आरो दिनै रिहेबिलिटेसनफ्रा दिनै मानो साक्सेस जोबाखै दिनै मेलेसियानि माखासे समस्या मानो सल्भ जायाखै एक्सक्रिजियाफ्रा दिनै मानो सल्भ जायाखै आरो दिनै नेपालाव थानाय आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय बे केसफ्रा दिनै मानो उदां अख्रां फैनो हायाखै दिनै बेखौ नोजोर बोयोब्ला बहा 80% दिनै सल्भ जायाखै सोरनिबा थाखाय जादों जानो हागौ नाथाय इउनिटेड फराम एक्स NDB बा बारग' NDBफोरनि थाखाय बे बुस्थुआ दिनैनि नोजोराव जों बुंनो थाङो मथा मथि पार्सेन्ट हिसाबै राननांगौ जायोब्ला जोंनिफ्राय जों नोजोर होदों मथा मथि 30%सोल' बियो जादों जों बुंनो गोनां
बेखिनियानो नोंथांमोननि जे पलिटिकेल हान्जानि जे मुंखौ फोसावखो ना माखो? जोंनि थार्ड पलिटिकेल हान्जानि बे नमेनक्लेचारखौ जों फोसावथ'वाखै अलरेडि जोंहा मोनसे बियो रोखा जाखाबाय दा बेखौ जोङो दिनै बेयाव नोंथांमोननि चेनेल गेजेरजों जों बुंथ'नाय नङा बेखौ जेला जोङो फोसावगोन अब्लानो नोंथांमोननि गेजेराव बे नमेनक्लेचारा क्लियार जागोन आरो जोंनि माखासे मट'फोर जोंनि नांनायनि माखासे मा होनो डिजाइनफोर जोंनि माखासे कनस्टिटिउसनफोर जोंनि माखासे PMB बडि माखासे एडभाइजार आरो माखासे ITSLफोरनि गेजेराव दिनै जों बेखौ सावरायबाय थानायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय बे बुस्थुखौ रेडि जादों ओंखायनो जेला सम जायो जोंनि नमेनक्लेचारखौ जोङो ओइदिनखालि डिक्लेयार होगोन आरो जेदिनखालि जोङो पलिटिकेल हान्जाखौ जेला दागोन ओइदिनखालिनो जोंनो माखासे गोजोनथावना मेसेज हरदों गैयाब्लाबो 100-150निबो बारा ओइदिनखालिनो जों जयेन जागोन बियो जयेन जागोन सुबुंफ्रानो जाहैबाय UPPL आरो UPPL आरो BPनिफ्राय ओंखारफोगोन दा बिथांमोना जोंनो अलरेडि मोनसे पेनेल कंग्रेसनिबो फैगोन आरो माखासे गुबुन गुबुन दल हंगतनबो फैगोन दा बे लिस्टखौ अलरेडि जोंनो मोनसे पेनेल लिस्टखौ हरनाय जाखाबाय दा बेनि थाखाय जों दिनै रेडि दा बेखिनियानो थेंक इउ